हेलो लोगोफोर गासैबो खुलुमनाय थाबाय बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर आङो इउटुब चेनेल खुलिदोंमोन आरो लोगोफोर दा माने इउटुब चेनेला 1K साबसक्राइबार जाबाय आरो 4000 हावार्स कमप्लिट जाबाय लोगोसेयै गुगल माबा मन्टेज एप्लाइ खालामदोंमोन आरो लोगोसे ओमफ्राय दा गुगल एक्सेस पिन आं मांगायदोंमोन माने लोगोफोर आंनाव गुगल एक्सेस पिन आं मोनफैयो आरो नायनो लोगो नायना लाबाय फेब्रुवारिनि 28 तारिखआवनो मांगायदोंमोन आरो लोगोफोर बेनिफ्राय माने इयो फेब्रुवारि जानुवारि फेब्रुवारि मार्चनि 10 तारिखआव मोनफैदों आरो ना जोंनि मानेयाव सिमनसाबारि पस्ट अफिसाव आं भेरिफाइ खालामखांबाय आरो ना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै 1K साबसक्राइबार क्लियार जानांगोन आरो ना लोगोसे इनिफ्राय माने 4000 हावार्स क्लियार जानांगोन अब्लासो माने मनेटाइज एप्लाइ खालामनो हायो आरो ना मनेटाइज एप्लाइ खालामनाय लोगो लोगोनो गुगल एक्सेस पिनबो एप्लाइ खालामदोंमोन आरो ना लोगोफोर बे माने बेयाव माने गुगल एक्सेस पिन आंना मोनफैयो आरो नायला आं भेरिफाइ खालामखांबाय आरो ना लोगोफोर दाखालि जानुवारिनि 28 तारिखआवनो एप्लाइ खालामदोंमोन नालाय जानुवारि फेब्रुवारि मार्चनि माने 10 तारिखआव आङो माने एप्लाइ खालामबाय आरो लोगो नायना लाबानो जाबाय नै न'आव मोनफैबाय लोगोफोर नायना लादों न'आ एकदम बायला जिलाथार नै इ फंबायनि ओमफ्राय बुयो आंनि फिसाला गेदेर आरो ना लोगोसे इदिनो उन्दै सासे दंबायो गोरलै नायना लाबानो जाबाय नै टाटा होनलाय नै टाटा दिं दंना नैलै लोगोफोर बायला जिला मा खालामनो सानथामसो भिडिअ हगारनो हायाखैमोन आरो ना गाज्रि मोननाङा दा माने मबाइला बेसेबां थिग नङा नालाय भिडिअखौ माने बानायलाजिना बानायाखैलै लोगोफोर ओरैबायदि डेन्जार आरो नायबानो जाबाय आरो बै जोंहानि आइलानि न' बे जोंहानि न'आ नैनो आरो नै 8 मास जाहैबायमोन आन्ध्रायाव थानाया दा मोनफैफिनबाय आरो न'आव नायबानो जाबाय लोगोफोर एसेनोसै आरो ना लोगोफोर भिडिअखौ आपल'ड खालामनानैसो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो सोरबाबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसेयै लाइक खालामना हो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना लाइकखौनो खालामथारा लाइक खालामनो आरो ना लोगोसे कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।